आंखौ सिनायाखैनो जायखिजाया एक नम्बर गुन्दा नोङो थिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरनो बेसे खारगोन नोंलाय गुन्दा आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोंनि थाखाय बिब' ओंखाम जायाखै नों फैनायनिफ्राय आंनो मानो गस्ला हमदेरदोंलै आं खारगोन नामा दामि नामा गुन्दाखायथ' नों खाना फैदों एक नम्बर थिला गुन्दा नोङो सोरलै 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 नोंनि हिनजाव लाबोनानै मावफैग्रा रुमाव थांबाय जों बबेयाव बैयाव नोंनि न'खौ सावना होगोन आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो सियार सियार बुफैनानै नोंखौ दा थाखा फोनांगोन आं र' मबाइल संनाय 이 바다로 지금 모습을 미치야해. 마나 부반이 산다구나. 만 정말 이 사람 현정 기비정는 보다 순서자를 해야 되는가? 아나 누좀 봐. 서울아가. 짜장면. 맞아비. 만 손만 그냥 고야 비리는가? 라지는 설렁는가? 어리가 어리 파치오 차치고 있는 이 사람 군다리 해다. 아? 뭐하노? 아이 아가 지금 갖고나. 지금 나가로 왕의 루그 리무 탕나거든. 아이 아가. 려원? 루그 리무로 탕니. 지금 갖고나 아가. 네? 지금 갖고나 아가. 내 손이 파치. 에이 슈쇼브네. 러러러. 생글리무리야 생글리무로. 지금 갖고나. माने जों सानैजों मोजां मोनलायो आंखौ गारनानै सप्तासे जाबाय दाख्लै हरनि गसांखौ गारनानै खादों बियो सिनायाखै बे आंखौ साला हिनजाव गदाय गोसोजों थारमाने आरो जों हिनजावसोखा हिनजाव गदाय गोसोजों ने जेबो गिनांगौ गैया नोंखौ गुरनांसोगोन बेहा बियो आंनि हौवाया हिनजाव गदाय लानानै खारदों ररर आं मानसि लाना फैदों हजोंनिफ्राय रंगियानिफ्राय ओमफ्राय दा आं गारिजों फाथायहरबाय नोंनि फट' मारानिया कि सुइस'बै सेदाल' नों मा सिखादों आं बिदि खालामनाय दे नोंबो गनाय नङा नोंनि लोगोफोरबो गनाय नङा बेथा सिला मा बिदिखौ खालाम बिदि मा खालामा नोंखौ बेसेबां होगोन आं बेथा हो जिरो दाउआ खमलाबायो नामा मा दावराव खालामा मा बनासैसो नोंनि थाखाय ओंखाम जायाखै बे नों फैनायनिफ्राय फेसबुकाव होनाय लोगो लोगो साला बे मानसिखौ सोरबा सोरबा अननानै खोनानै फेसबुकाव होदों नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं सिला एक नाम्बार नोङो खारालै मा खालामो जों मोनखाबाय सिलानिखौ नै नों सिला